खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन शान्ति मोनबायना दाना बयबो गोजोननाय मोनदों UPPL आ गांलाब जेननायनि आं बुंदोंमोन कयेकजन मानसिफोरनि सिगाङाव UPPL आ देरहाथारोबा 6-7थानि गेजेराव देरहागोन बिनि बारा बिसोर मालाबाबो मोना थारैनो दा 7थायाव मोनमारदों बेबो नाज्रेट नुज्रेट जेखियानो जादोला बिथांमोना देरहाबाय 7थायानो जा 6थायानो जा बा जेसेबाङानो जा मोजांनि बाथ्रा देरहाखागोन बेसेबां 5 बोसोराव थाखा फैसा लन धन ना उत्पात खालामजोबनाय सोरखौबा बबेजोंबा हादानाव थानाय रायजो राजाफोरखौ उत्पात खालामनो उफुद्रुक गिर्जा मोनथिया बाथौ धोरोमनि बा थानसालि मोनथिया ब्रह्म धोरोमनि थानसालि आवाथि सावग्रा मन्दिर मोनथिया मस्जिद मोनथिया मा मोनथिया उत्पात खालामहैजोबदों सोर खालामदों रनजित बसुमतारी थिफुदला जेनबाय बिराद शान्ति आंनाव बिथांमोन एनडिएफबिनि गुबुना जागताग दे आं गुबुनखौ UPPL नि माखासे कयेकजन जायफ्रा एनडिएफबिनि नङा बिथांमोननि सायाव आं बुंथ'नो सानाखै दिनै बा दा बुंगोन जाहैगोन एनडिएफबिनिनो लिडार गबिन्द चन्द्र बसुमतारी दाबो आं गोसोआव माने शान्ति बा माबा मोनसेयानो माने गोजोननायानो फैया दाबो मालाबा रागाफ्रानो दिउ ससियेल मिडियायाव माने गाज्रि वर्ड बाहायफ्लांनो लुबैलायलाङो थेवबो जोङो हमथाना थायो आं नैबेखौसो बुंगोन दा पार्टियानोखासै देरहायोमोनब्लाथ' UPPL आ देरहायोमोनबाथ' BPF नि फ्लेग सावनाय माबा माबि सावनाय ना बेफोरबायदि बायदि रोखोम लेथ्रा बुंनाय जों अन्तत न'आव थानो हानाय नङामोन बायदि मोनदों आं जोंनि न'फ्रावहाय फैनानै माबा माबि एथम गारफैनाय माबा माबि अन्थाइ गारफैनाय बिदिया सोलिगौमोन नाथाय हायासै बिथांमोननि साननाया फेलार जाजोबदों थेवबो इनडाइरेक्टलिनो माबा माबि खालामदोंमोन बेफोरखौ एमजेनि इउटुब चेनेलावबो आं बिथांनो हरनाय जादों आं मा जादोंमोन सोर इउज खालामदोंमोन बै बेक्तिफोरखौ माबायदिहाय बाइक आंनि न'आव खोथा गैया बाथ्रा गैया सोना दोनफैदोंमोन सोर खालामदों बेखौ बियो फेरेंगानि फाव जागोन रावबो नङा मानसिखौ बुवाब्लाबो इनडाइरेक्टलिनो गोबां एटेक खालामदोंमोन नाथाय बिथांमोननि एटेक खालामनाया फेलार गासिबो मिशन फेल थ' दा बाथ्राया जाहैबाय मा UPPL नि ससेब्लाबो बुंगोन आं UPPL नि मेम्बार ना माथाय प्रकाश नार्जारी इउटुबारा जेब्ला एकट जादोंमोन एकट जाखांनानै आं बिनाव कल खालामदोंमोन जे फंबाय जोंहाथ' केस गोनां मानसि जोंनि केसफोर आरो जेलाव थानायफोर रन्जन दैमारिनि बाथ्रा बुंहरदोंमोन सरकार दानायानो साननै सानथाम दा मास मोननैसोल'नो जादों बावहायलाय बिराद मोजां बुंहरदों थिफुदलाया खुरिया बारिया बे प्रकाश नार्जारिया माबा माबि आन्दलनाव सानसे ओंखारनानै ससियेल मिडियायाव माबा माबि सोरखौबा गन्था सन्था माबा माबि होनलायलांदों गाज्रि लेंगुवेज बाहायदों थ' बेफोरबायदि मानसिया मा होननांगोन जाखो बेफोरखौ खुनु पावार गाद्दि लुबैग्रासोमोन बिबो सासे प्रकाश नार्जारिया बारा बाथ्रा बुंनो सानाखै आं दा 5 बोसोराव नोंसोरो दिनै मा मावखो बेलाव लाबोबाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ मोजांनि बाथ्रा बेलाव बरनबाय रन्जन दैमारिखौ बेलावथ' लाबोनो हायाखै दासिमबो 5 बोसोर थांनानैबो नोंसोर जेबो खालामनो हायाखै UPPL आ बेयो दुखुआ दासिमबो जोबनो थाङा आरो जोबनायबो नङा थाबाय थागोन जों दिनै केस गोनां मानसि हाइनेस केस नन हाइनेस केस फोजोबदों एबसुआ दिनै हाइनेस केसनि बाथ्रा मालाबाबो बुङा हाइनेस केसफोरखौ बहाथो मा जाखो नंगौना नङा मा जाखो मा खालामखो नोंसोरो 5 बोसोराव जेबोथ' एनडिएफबिनि हाइनेस केसखौ जेबो खालामना होनो हायासै वारेन्ट फैयोब्ला सुमन लेखा फैयोब्ला अब्लाना कट गानाङा सोर लिडारनि मोनलै रावा बियो
सोर लिडारमोन बियो कट गानाङा लाफानो थाबाय थायो जायफ्रा कट गाया लाफानो दङ दासिमबो दिनै बै व्यक्तिफ्रासो मोनथिगौ मा अबस्था जादों जों दिनै मान्थलि कट गानाङो आं बुंदोंना UPPL आव सासेल' लिडार मोजां दं बै साराल'नो थांनाय 5 बोसोराव CM जानो मोननांगौमोन CM जानो मोननांगौमोन बिसो नाथायबा बिखौ खालामबावासै बे जियानो जाला गबिन्द चन्द्र बसुमतारी सोर फन हरलायखोलै दिनै बिथांमोना मा मावखो जेबो मावाखै ओरैनो सान्ति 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 गान गायगासिनो दङ मा बेसेथो सान्ति लाबोदों नोंथांमोननि सिनाव मेन्टेलि टर्चारसो होदलाजोबदों मानसिफोरखौ आं बेखौनो बुंगोन दिनै प्रमद बर'आ मोनसे खामानिखौ मोजां मावदों दै प्रमद बर'आ मोनसे खामानिखौ मोजां मावदों जिहेतु आं बेखौल' बुंगोन ससियेल मिडियायाव दिनै गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों नाथाय बिनि सायाव जेबो माबा होफिनाखै मोजां मोनदों बे बिथिङावबा मोनसे खाबुखौ होदों आरोखि मोजां लाइनखौ होदों बेल'नो मोजां खामानि जादों बाद बाखि जेबो गैया NDFB खौ प्रमद बर'आ थै थां हाजारखि बाखनाया मानो बिनि गोसोआ लेथ्रा बियो मोजां मोना NDFB खौ डिस्ट्रय खालामग्राया बे सासे नाम्बार 1 जों NDFB आ डिसबेन्ड जागोन जों बेखौबो मोनथिगौ नाथाय डिसबेन्ड जाखांनायनि उनाव केसआ जे जोबनांगौ हाइनेस केसफोरा बेखौ दाङाखै र' बिनि बाथ्राखौ बुंबावगोन आं उनावहाय नैबे गबिन्द चन्द्र बसुमतारी नोंथांखौ दिनैसिमबो नोंनि न'आव मोस्रोम मासेबो हाबहैनाय नंला हाबहैगोन सानदोंदां हाबा नोंनि न'आवहाय दा अन्तत बर्तमान दा हाबनाय नङा नोंनि न'आवहाय सोर हाबहैनो थांनाय नङा रायजो राजाया सासेबो थांनाय नङा खारन नों दिनै रायजो राजानि खामानिखौनो मावाखै दिनै एज ए हल BTC आवनो जोंनि BTC आव जोंनि बर' हारिनि बिमा बिफाफोर आउट अफ BTC नि बर'फोर दिनै बै व्यक्तिफ्रा गावनि फिसाफोर दिनै थैलांदों आं मुंख्लं जादों होनबावलालै थैलांदों NDFB आव थांनानै गावथारजादों बिमाया दिनै गावनि फिसाखौ उदैयाव लेर लेर लानानै बेसेबां 9 मासनि उनाव जोनोम होदों दिनै बै बिमानि दुखुनि मोदैखौ बुजिया गबिन्द चन्द्र बसुमतारीया आं बिराद गाज्रि गाज्रि बाथ्राबो बुंनोबो लुबैदोंमोन नाथाय बिखौ दिनै रायजो राजाया मोनसे बुस्थुखौ लुबैदोंमोन अब्लाबो गोसोआ गोजोन मोनगौमोन नों माब्ला एसेम्ब्लियाव आसाम एसेम्ब्लियाव माब्ला नों बुंखांफेरखो NDFB नि मार्टियास्टम लुनायनि बाथ्रायाखो माब्ला बुंखांफिनखो नोङो जेब्ला सोरबा माबा मोनसे जायो अब्लानि समाव मिडियाफ्रा जेब्ला सोङो अब्लानि समावसो नोंथाङा आइननि गेजेरजों हेन टेन XYZ बाथ्रा होननानै बुंफ्लानानै दोनो NDFB होनबानो नोङो दिनै बाथ्रायाखौ बोरैबा मोनखाङो खारनाय मोनो नोङो एलार्जि जायो नों जायनि जाहोनाव दिनै 5 बोसोराव नोङो दिनैहाय मार्टियास्टम जेनेरेलि लुनायनि बाथ्राखौ खुनसेबो रायखाङासै खुनसेबो बुरखाङासै बेफोरबायदियाव सोर रागा जोङा नोंसोर बायदि मानसिखौ सोर दिनैहाय देरहा होबाय थानोब्रा बेफोरबायदि मानसिखौ लाब गैया रायजोनि खामानि मावनायाथ' गोजाननि बाथ्रा रायजोनि खामानि बबेयाव मा दुनियानि कारापसन आरो कारापसन सोरबा एकदम सोरबा आलमाना थालमा बिनोल' हरनाय दिनै इलेक्सन गेजेरावबो दिनैहाय माखासे थिं रान होनाय मानाय मानोथो ओंखारदों बे आलमायालाय सोर नोंनि मा जायो आलमाया दिनै NDFB नि मा कन्ट्रिबिउसन दं आं बेखिनि बाथ्राखौबो सोंनो लुबैदों दिनै आलमानि अनगायै गुबुन गुबुनफ्राबो बेसेबां कन्ट्रिबिउसन खालामदों जेसेबां बर' रायजो राजाफोर दं NDFB नि थाखायलै सोरबा कलेजाव थांफुनायावनो सोरबा स्टुडेन्टफ्रा कलेजाव थांफुबाय थानाय समावनो आर्मिजों सोंजादों एग्जाम जाफुनाय समावनो सोरबा गथ'फ्रा दिनैहाय माबा मोनसे गोसोआव लाना फैनायाबो आर्मिफोरखौ नुनानैनो बावलांजोबदों एग्जाम समाव लिरनो हायि जादों सोरनि थाखाय जादों बेफोरो सोरनि थाखाय जादों गबिन्द दिनै नोंथांमोननि थाखायनो नोंथांमोना दिनैहाय बेफोरखौ गोसोखांनाय मोनबा बै जायफ्रा मुंख्लं जानानै थांनाय थैनानै थांनाय गावथार जानाय बै न'खरनि बिमा बिफाफोर आरो जायफ्रा दिनै NDFB नि नामाव बुख्रुब जानाय बैफोरनि बिमा बिफाफ्राबो बिदा फंबायफ्राबो मालाबा थांनानै बिबार बारसे मोजां बावहैनो हागौमोन
जों एनडिएफबिआ दिनै रायजो राजानो जेबो होफैनो हायाखैलै गबिन्द नोंसोर गबिन्दमोन बायदियानो जेबो होफैनो हायाखै आरो पावाराव दिनैहाय नोंथांमोना गोबां दङमोन इएम दङमोन बेफोरखौथ' नोंसोर जेबो खामानि मावना होनो हायाखै सोरबा बिपिएफखौ मिडियानि सिगाङाव फुटानि बाथ्रा बुंग्रा नोंथांमोननि 5 बोसोरावलाय माथो डेभेलपमेन्ट खालामदों नाथो लामाफ्रालाय माथो गाजोबदों 5 बोसोराव नोंथांमोना जुदि मोजां मावोमोनबा मोजां फिथाइ मोनगौमोन नोंसोरो नैबे इलेक्सनाव जायनि जाहोनाव दिनैहाय गाज्रि रोखोम जेनदों थांनाय बारावबो नोंथांमोना देरहादोंब्लाबो गुबुननि सहाय लानानैसो ओरैनो जेनखादों नोंसोरो काउन्सिल इलेक्सनावबो बिपिएफआ मोनदों 17टा नोंसोर मोनदों 13टा 12टासोल'नो मोनदों माथो सरकार दानो हाना बिदिजोंलाय गबिन्द चन्द्रआ एसेब्लाबो सिन्था खालामबावनांगौमोन सम दं आरो सम दं माने नोंनि बैसोबो गैखाला बेखौ नेक्स्ट 5 बोसोरनि बाथ्राखौ नोंथाङा साननांगौनि दरखारबो गैला दिनै माखासे बाथ्राखौ आं बहुद बुंबावनो लुबैदोंमोन आंनि साननायफ्रा थेवबो नोंथाङा जे जेनबाय गबिन्द बसुमतारिया जे जेनबाय बिनो जथेस्थ नेक्स्ट 5 बोसोर एमएलए दंबावो नोङो बेयावबो जिर' जाहैगोन नों थैनोबो देरहाया बिसेसकय दहाय आंनाव सासे बिदा बिथाङा बिराद नटिस खालामो बिराद नायो निउसाव डेलि जिरायो आरो बै बिदाया बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेल आरो नैबे बड'लेण्ड रादाब निउस पर्टेल बिथांमोननिखौ थैनोबो नाया खारन नैबे बिटिसि इलेक्सनावबो बिथांमोननि माखासे माबाखौ होआखै जेरैबायदि दामनांगौ बेफोरबायदि दामनायखौ जों नुनो मोनाखै इउपिपिएलआ गांलाब नालाय ओंखायनो बिथांमोननि चेनेलाबो लासैनो डाउन जाहोलांगासिनो दङ बे वान साइडेड आइटिसिएल बायदिसो जानो हमदों आं दिनै क्लियार बाथ्राखौ बुंदों गाज्रि मोननाङा सरि क्षमा खालाम जाय निउस पर्टेल मोननैनि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननि चेनेलखौ आइटिसिएलफोर बायदिसो गोबाङानो बाथ्रा बुंहरदों आं बेफोरबायदि बुंनो सानाखै बै व्यक्तिफोरनि बायदि बाथ्राखौ आं बुङा नोंथांमोननिबो सम फैगोन नेनानै था नोंथांमोना गबिन्द चन्द्र बसुमतारिनाव सोंहैया थाङो नोंसोरो एनडिएफबिनि लिडारफोरनाव दिनै नोंथांमोना सोंहैया जेबो सोङा जे एनडिएफबिनि मुङाव गोबां मार्टियास जालांदों बिसोरनि नामाव मा खालामनो सानदों सारमोना दिनैसिमबो लुफुंनायखौ नुनो मोनाखै बे मोनसेथ' कुइसन थायोना बेफोरखौबो सोंहैया दिनै नैबे थांनाय एकर्ड बिटिआर एकर्डआ एनडिएफबिनि थै जिउ होनायावसो जादोंलै बेखौ दिनैहाय सोरबाया प्रमद बर'आ एबसुनि दारायै एकर्ड जादों होनना बुंबा जागोन नामा एबसुआ दिनैहाय खालामफ्लागोन थांनाय बाराव बिएसए एकर्डआवबो थाबाय खालामबाय सोमावसारफिनबाय आरोबाव नोंथांमोना दा सोमावसारफिनबावगोन नामा फरायसा आफाद गोथार मोनसे आफादखौ बेफोरबायदि इउज खालामबाय थागोन नामा जोंबो फरायसा आफादखौ जोंबो फोथायोलै जोंबो मोजां मोनोलै फरायसा आफादखौ थानांगौ जोंनि गेजेराव मा ओरैबा ओरै दिनै बिनि नामखौनो लागोन एबसुजों एकर्ड जादों हेनटेन खालामगोन माथो बुंखो दिपेन बर'आ दिनैहाय मार्टियास टमनि सायावलाय दिपेन बर'आ दिनै माथो बुंफेरखो लुफेरनायनि सायाव दिनै गोबां मार्टियास जालांबाय बेफोरनि सोमोन्दैथ' जेबो बुङा अनलि गावनि बेनिफिट थुरिबारि बायदियाव एनडिएफबिनि सासे गसंदोंमोन एबसुनि मानसिफोरा थांनानै एनडिएफबिनो भट दाहो बिदि बुंहैग्राया एबसु दिनैहाय बेखौ बुङोब्ला फरायसा आफादनि मानो बेफोरबायदि ससियेल इउटिउबाव मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों मोनसे गोथार आफादखौ बेफोरबायदि बिथांमोना बुंगोन उफाय गैया जों बुंनो गोनां बायधता जा सैथो बेखौ जों बुंगोन बावहाय बुंनायाव नोंथांमोना दुखु मोननांगौ दरखार गैया ओंखायनो चेन्ज जानांगौ सोलायनांगौ नोंथांमोननि जाखिनि मावनां लानाय खामानि बेफोरखौ चेन्ज खालाम आरो बे जुगाबो गैला नोंथांमोननि जाखिनि मावनांगौ इलेक्शन टाइमाव नोंथांमोननि खामानिया मामोन दिनै फरायसा गथ'फोर दङ बैफोरखौ मोजां जोथोन जुदि लाबावोब्ला आरो साबसिननि सायाव आरो साबसिन जालांबावगोन दिनैहाय मेट्रिक पास जानायावहाय चिरां डिस्ट्रिक्टआ नाम्बार 1 जादों होननानै बुंदों बेखौ इउपिपिएलआ बिराद क्रेडिट लादों पा बे क्रेडिटआ आं बुंगोन दा फरायसा आफादा जिहेतु न'खर हाबनानै
जाय गथ'फोरखौ दिनै मोजाङै गियान होयो मोजाङै थांनानै एडभाइस होयो फोरोंहोयो बुंहोयो बुजायहोयो एबसुनि नाजानायाव जादों होननानै आं बुंगोन बेखौ नाम्बार 1 बेखौ मोजां जादों होननानै आं बुंगोन खारन आंनि न'आवबो फैदों फरायसा आफादफ्रा सानसे समाव गथ' दंमोन मेट्रिक परिखा लिरदोंमोन बिथांमोनखौ मोजां बुजायनानै थांदों आं बेनिफ्राय बे मेट्रिक पास जानायाव आं बिथांमोनखौसो क्रेडिट होगोन आं दिनै इउपिपिएलखौ होआ ओंखायनो फरायसा आफादफोरखौ आं खावलायगोन नोंथांमोनाबो इलेक्शन टाइमाव बांद्राय एक्टिभ जायाबा मोजां जागोन होननानै आं सानदों नाम्बार 1 आं नैबावहाय बिटिसि काउन्सिलाव गोसोआव गोजोन मोनदों फेरेंगा मोनबायदिया दिनै फेरेंगा मोनबायदिखौ माबायदि इसोर बायदि मानिदोंमोन थांदो दानिया सोरबा इसोर बायदि मानिग्राया बिनो खिखौ जागोनफोर बायदिबो दङमोन फेरेंगा मोनबायदिखौ थांदो मोस्रोमबो हाबा सैमायाबो सोंहैनाय नङा बिसोरखौ लामा सामा बिसोरखौ सारबो होनबावनाय नंला रावबो माथोबो होबावनाय नंला सोरबा गबिन्दखौनो होन सोरबा सावरायग्राखौनो होन सोरबा फेरेंगाखौनो होन सैमा मासेबो सोंबावनाय नङा आनखि मोस्रोमाबो हाबैबावनाय नङा थ' गाज्रि लेंगुवेज गोबां बाथ्रा बुंबाय गाज्रि वर्ड गाज्रि सोदोब बिनि थाखाय क्षमा खालाम सरि थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय माने आं बारा बुंबावनो सानाखै सानदोंमोनब्लाबो माने जिबनाव जोबथा दुखु थागोन होननानै बुङोब्ला इउपिपिएलनि सायाव आरो एनडिएफबिनि गावस्रानाय ओरैबा ओरै पार्टी सोलायनानै बैयाव थानाय माखासे एनडिएफबिनि दैदेनगिरिनि थाखाय जादों बेफोरो एनडिएफबिनि दैदेनगिरिनि नाम्बार गबिन्द बसुमतारीमोन बायदिनि थाखायनो जोंनि गथ'फ्रा दिनै सेंग्राफ्रा हालाय हाफाय जाजोबनानै दं जाय मानसिया दिनै खामानि मावफेरनो रोङि बेफोरो दिनैहाय हाजिरा मावना जानो गोनां जादों जाय गथ'फ्रा दिनैहाय बेटारि सालायना जानो गोनां जादों दुखु नाङो माब्लाबा गाबनो ओंखारो बिसोर बै सेंग्राफोरनि माखासे मावनानै जानायफोरखौ नुयोब्ला जों मा अबस्थायाव दङमोन जों मा खालामबोदोंमोन रायजो राजानो जों मा अबदान होबोदोंमोन बेफोरखौ माब्लाबा गोसोखाङोबा जोंनि दा जों अबदान मोननाया बेनोमोन नामा बेटारि गारि सालायना जानांनाय सेंग्राफ्रा दिनैहाय गोसोआवसो दं बुंनो हाया एनडिएफबिनि जाय दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीजों खिबु थाफानानै मोनजानाय गावनि न'खरखौ नायग्रासो बै एनडिएफबिनिब्लाबो बै व्यक्तिफ्रा दिनैहाय थांनाय इलेक्शनावहाय एमएलए इलेक्शन बे समाव बुख्रुबनाय सुख्रुबनाय खालामदोंमोन एनडिएफबिनि सेंग्राफ्रानो भिडिअ फुटेजफोरा दिनै सिसि केमेराफोर बायदियाव नुजाजोबनाय सोरखौबा लैहोर बायदिखौ बुदोंमोन मा दरखार दङ दिनैहाय बेफोरबायदियावलाय एक्टिभ जानानै मा मोनजादों जोङो मा मोनदों दिनैहाय सोरबा सासे सानैया देरदों क'क्राझार टाउन बायदियाव दिनै सोरबा बायदिया बिल्डिं लुदों बेफोरबायदि एनडिएफबिनि लिडारा एनडिएफबिनि गथ'फोरखौ मालाबाबो सिन्था खालामा पावाराव थानायाव बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदोंमोन बहाथो दालाय गथ'फोरनि माल्टिएज फेमिलिनि माखासे माबाफोरखौनो मोननांगौफोरखौनो दिनैसिमबो होजोबनो हायाखिसै मानोथो हाइनेस केसफोरखौलाय मानोथो फोजोबना होनो हायाखै दासिमबो 5 बोसोराव जेबोथ' खालामना होनो हायाखिसैना थांदो दानिया सरकाराथ' दाथ' बिपिएफ फैबाय नालाय एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनैहाय कर्टआव थांनो फैसा बियोब्ला हरजागोन नामा नोंसिना उमुक दङमोन बुंजागोना बुंजाया जों बुंजागोन दिनैसिमबो जों बुंजाबावो आरो बेफोरबायदिखौ जों हजमबो खालामनो हानांगोन खुदै मुजुनानैब्लाबो जों हजम खालामना थानांगोनबो जों सोरबा सासे लिडारखौ फोथायनानै जेबो लाब गैया दा प्रमद बर'मोन बायदियानो जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफोर थांदोंमोन मा बुंहरदों जिरायथ' र' आं दा रायलायफिनगोन फैबाय थांबाय ओंखारलांबाय बे हर नङाबा हाबफैया जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ बेफोरबायदि खालामदों नाथायबा दिनै एनडिएफबिनि दिनैहाय जा एकर्ड खालामनाय बावहायसो सिएम जादोंना बिथ' मानो नायनो हाया गियाना नोंसोरना बिनो आखल आखुफ्रा जाय सुक्तिया दिनैहाय एनडिएफबिनि सेंग्राफोर एज ए होल रायजो राजाफ्रा एनडिएफबिखौ फोथायनानै गोबां मोजां फिथाइ लाबोगोन मोजां खामानि मावगोन होननानै 5 बोसोर जिरायहोदोंमोनलै
रायजो राजाफ्रा खामानिबो मावगोन होननानै बा गोबां खोथा होनानै दोननाय बायदि मावगोन बेफोरबायदि बुंदोंमोन। दा बहाथो जारागुरि साइडजोंथ' थांबावथों बे गबिन्दआ एबाराव जारागुरिनिफ्राय दुमबाजार बेखिनि रायजो राजाया बिराद खस्थ' मोनदों बिसोरनि थाखायनो सोरबा धीरेन बर'नि थाखायनो धीरेन बर'आथ' बेयाव थालाय खुनु स्थायी माने पार्मानेन्ट माबा गैया बिहा स्थायी गैया बिबो सासे लिडार जानो हागौ दिनै बेफोरखौ जों बुंनो समायामोन। धीरेन बर' बायदिया बेयाव थालाय माबा 2 नाम्बार मा होननानै बुङो बिदिखौ माबा लटारि होलाय मालाय मा बिजनेस बेफोरलाय प्रेसिडेन्ट नालाय प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट नालाय एसे मोजां गोगोम गोरा गोख्रों मोनसे माबायावनो स्थायी थानांगौब्रा नोंसोरनि नांनायखौ जों कन्ट्रिबिउसनखौ मानिदों नोंथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ जों मानिदों थांबाव नोंसोरो धीरेन बर'आनो होन गबिन्दआनो होन थां जारागुरि बायदियावहाय माबायदि बाथ्रा बुंजागोन नोंसोरखौ सोरबा सार होनगोन नामा दुमबाजार बायदियाव थां बर' रायजो राजाफ्रा बेसेबां एनडिएफबिनि बुख्रुब जादों आंनि मेगनजों नुबोनाय बावहाय बिराद बुख्रुब जानाय दं सोरबाया दिनैहाय नोरजिया जानानै दङ बेफोरनि फारसेथ' जेबो सिन्था खालामासै नायासैबो आनखि माइरं रोगानो थांनायाव सोरबा सासे बेक्तिया गावथार जाबावदों होसोजादों बावहाय एनडिएफबिनि नङा सासे पाब्लिकआ माइरं हैनो थांदों होसोजादों बेसेराफोर दिनै बे बेक्तिफ्रा दिनै मा मोनखो मा न'खरानो जेबोआनो गैया अन्तत सरकारि न'फोरखौथ' एसे मोजां खालामनानै हो 5 लाख सासेयाथ' दिनै मोनाखै दासिमबो गथ'फोरा दिनै हाबा जाजोब्बाय जेबो गैया गबिन्दआ धीरेन मोना बिसोरनि न'आव ओंखाम जाना फैयो माबा मोनसे जे हैनांगौ माबा मोनसे जे खालामनानै होनांगौ बे गियानाव गैया जायनि जाहोनाव दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ सारबो होना बिसोरखौ होननाय नङा दुखु मोनो दुमबाजार साइडनि रायजो राजाफोरा जों एनडिएफबिनि थाखाय मा मावदों मा मावाखै जोंसो होफैनो हायाखै बिसोरनो जों जेबो होफैनो हायाखैलै गबिन्द धीरेनमोन जों जेबो होफैनो हायाखैलै एनडिएफबिया जों न'आव थांदों सिलाय लादों लानानै गोद्दा गोद्दि सिलाय लादों जादों थांदों फैदों बेबानल'सो दुखु मोनोब्ला बहुत लेथ्राखौ बुरखांना होनो हायो मालाबा गाबनो ओंखारो बेफोरबायदिखौ गोसोखाङोब्ला न'खरनि बुजानायफोरखौ गोसोखाङोब्ला जोंनि थाखाय बुजाजोबदों जों एनडिएफबिफोरनि थाखायनो जेबो डेभेलप गैया दा दुमबाजार बायदिया माथो दं बिपिएफनि आमोलनि समाव जाखिनि लामा जाबा दाजा बानायनानै होनाय बेबानल'सो जेबो गैया जायफोर दिनै इउपिपिएलखौ बिराद मोजां बाथ्रा बुंग्रा बाख्नायग्राफोर अनलि नैबे आखाइ रिमोनलायनि थाखायल'नो फैसा मोनगौबा कयेकजनथ' नै मा होनो श्रीरामपुर गेटआव थाग्राफ्रा बिराद थिफुथला बाथ्रा बुंदोंमोन मा जाखो दा मानो जेनखो मानो सरकाराव थानो हायाखिसै जमदुवार समस्तियावलाय मानोथो दिनै फेजेननो हायासै बिपिएफखौलाय जमदुवार समस्तिनि सासे दा देरहानानै फैनाय उइलियाम बिथाङाबो दिनैहाय एनडिएफबिनि एनडिएफबिनि सोमावसारनायाव बेसेबां दुखु खस्थ' मोनबोदों बिसोरसो मिथिगौ बिसोरनि गोसोआवसो दङ जानो हागौ बिथाङा बिजेपिनिफ्राय उमुग थानानै फैनाय बिथाङा थानानै फैनो हागौ थेवबो दा बिपिएफनि सासे केन्डिडेट जाना देरहाबोदों मानोथो इउपिपिएलआ बावहायलाय मानोथो देरहानो हायासै मानोथो दिनैलाय जेननो गोनां जाखो मोनफा दिनैहाय बिथांमोनखौ शिक्षा होगोन शिक्षा मोनगोन आंथ' होनो हाया रायजो राजाया शिक्षा होजोबगोन खस्थ' होजोबगोन थांनाय 5 बोसोरखौ रायजो राजाया नायदोंमोन थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय माखासे बाथ्रा बुंनाया लेंगुवेजआ सोदोबफ्रा वार्डफोरा गाज्रि सोदोब एसे सोनाय जाबाय बुंफ्लांबाय रागानि सदाव माखासे बाथ्राखौ बुंनाय जायो क्षमा खालाम गासैनावबो आं क्षमा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि